आंनि फारनै गांखं लोगोफोर बे खन्थाइखौ नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैलायबाय। खन्थाइखौ आंनो लिरदों। थौदो बिदिब्ला गोबाव खालामालासिनो खन्थाइखौ जोबजासिम खोनासंलांदो। आंनि गांखं रुबाइबाय आंनि फारनै गांखं साननि उनाव जेरै हर फैयो बिब्दिनो आंनि जिउआव सुखु फैयोब्ला दुखुआसो सहाय हायै बासाबो फैयो जिउआव। जोमैया जेरै साननि दुंनाय बिदुंखौ गावजों लोगोसे खोबनानै लायो बिब्दिनो आंनि जिउआव मिनिनाय रंजानाय गासैखौबो दुखुआ गावजों लोगोसे खोबनानै लायो। मिथिया आं माबोरै जावलांगोन आंनि जिउनि दिङा। मिथिया आं बै गोजोन हाब्रांनि देरायाव सहैगोन ना सहैया। थगायसुला गुवार बे माया गोनां संसार लैथोखौ सानस्रियै सानस्रियै मेंबाय आंनि देहा सोलेर। रुबाइबाय आंनि फारनै आखाइनि गांखं। एसेनोसै लोगोफोर। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो खावलायबाय। जुदि नोंथांमोनाबो खन्थाइ रायथाइ दैथायहरनो गोसोब्ला दैथायहरनो हागोन लोगोफोर। एसेनोसै गोजोन्थों।